बे जाहैबाय मुलि दे मुलि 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 बे जाहैबाय रिपर्ट प्रेसक्रिप्शन नङा होमबा मुलि। गुड इभिनिं फ्रेंड्स, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ बा फंबाय बिनानावमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आं खावलायबाय। दिनै आङो आंनि मेन उद्देश्यआ जादों दिनैनि भिडिअनि माने आं साननै फुरा खर' सादों, ओरैबादि खर' सादोंना आसरित मोन्दों आङो। माने बेबायदि खर' सानाया आंनाव जायाखैमोन। आं आसरित मोन्दों, नन स्टप सानाय। फार्मासिनिफ्राय मुलि लाबोनानै जाबाय खिन्थु कन्ट्रल जाया, आसरित मोन्दों। ओमफ्राय मा खालामखो आं दिनै, माने एकदमबारे सागाथारा नालाय मा खालामनो। ओमफ्राय डाक्टारनाव थांनानै आङो नायजाबाय। ओमफ्राय डाक्टारा ब्लाड टेस्ट खालामनो थिनबाय, ब्लाड टेस्ट खालामबाय। ओमफ्राय दा रिजाल्टआव मोन्दों टाइफयड मोन्दों आरो इसेल', जास्ट इसेल' मोन्दों आरो टाइफयडआ। खर' सानायखौनो आसुरित मोन्दों। ओमफ्राय गेसआबोथ' बिदि बांद्राय जायाखै जानायालाय, जानाय बायदि मोनाखैमोन आङो। ओमफ्राय दा ओरैबादि आरो ना। ओमफ्राय दा डाक्टारा मुलि लिरना हरबाय। नै बे जाबाय माबानि आरो ना, टाइफयडनि एन्टिबाय'टिकसो बेयो मुलिया। ओमफ्राय नैबे जाबाय गेस्ट्रिकनि हरबाय टेब्लेट। ओमफ्राय नै होनबा बे जाहैबाय जिर'डल होनो बेखौ, खर' सानायनि आरो बेयो, माने सानाय सुनायनि आरो ना, जिर'डल टेब्लेट हरदों। ओमफ्राय बे जाबाय एन्टासिड जेल, गेस्ट्रिकनि आरो बेबो लिकुइड, बेखौबो हरदों डाक्टारा। ओमफ्राय प्लास नैबे जाहैबाय भिटामिन। थारमाने टाइफयडनि मुलि जायोबा माने बांसिन डाक्टारा भिटामिन लिरफायो आरो, खारन एसे दुरबल जायो नालाय, पावारफुल नालाय मुलियाबो। बे आरो बेबादि जानानै दङ आरो आं दा। बेखायनो आरो बिराद बेस्थ'खाबो, बेस्थ'नि गेजेरजोंनो टेनसननि गेजेरजोंनो हयथ' बिदि माने खर' सानाय जादोंबो जानो हागौ। आं दा मोजां कन्टेन्टबो लाबोनो हाखायाखै आं दासान्दि। खिन्थु जेब्लानाखि आंनि बे बेस्थ'आ जोबगोन आं नाजागोन नोंथांमोननि सिगाङाव मोजां कन्टेन्ट लाबोनो। नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै आं बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो आंनि चेनेलखौ, जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट होयोबा नोंथांमोना नुनो मोनो। आरो साबस्क्राइब खालामनानै जाहाथे बेल आइकनखौ थुयो आरो अलखौ थुनानै होयोना, अल थुयोबासो माने नटिफिकेसना फैगोन नालाय। दा बेयानो। आच्छा, नोंथांमोन फंबाय बिनानावमोन माबोरै दङ कमेन्ट खालामदो नङा होमबा। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि अननायाव नङा होमबा। थेंक इउ, बाय बाय। बे आंनि फिसाला सावलेन कम्फु दे, त्रिसान, बिनि नामा त्रिसान बसुमतारी। त्रिसान बाय होनदो, बाय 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 बाय।